खुलुमबाय बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ होबानो सिगांग्रो नटिफिकेसन सौहैनाय बायदि। आसाम एसेम्बलियाव इउपिपिएल दोलोनि एमएलए गबिन्द बसुमतारी बिबुंथि लाखिदों। बिथाङा उदालगुरि ओनसोलाव साहा आबाद खामानि मावग्रा आरो लबर आबादारिनि थाखाय खोथा बुंनायजों लोगोसे बावैसो सिगां लाइमोन आबादारिफोरा मावनाय आबाद तुरमुज आबाद मावनाय माहारि कर'ना भाइरासनि थाखाय उदां मार्केट मोननो खहा जानायखौ सुफुंनो खावलायदों आरो उदालगुरियाव कुल स्टेशन खालामनो थाखाय सदनाव खावलायदों। बिटिसिनि मैया 2021 आरो 22 बोसोरनि बाजेट जथुम्मा गासै 602 कौटि आरो 36 लाख रांखौ एसपिडिनि थाखाय थि खालामनाय जाबाय। लोगोसे मख'नो गोनांदि खौरांआव मोन्नाय बायदिब्ला मैया बाजेट जथुम्मा बेरेखा दोलोनिफ्राय सासेबो एमएलएफोरानो नुजाथिफैयाखै। 30 नं सानजा क'क्राझार बियाबनिफ्राय देरहासार जानाय एमएलए बिटिआर एकर्डनि सासे सागानगिरि रमेश इस्लारि बिथाङा मैया सोलिबाय थानाय आसाम बिधान सभा बिटिआर एकर्ड माखासे मानि खामानि मावफुङाखै साधारन उद्धार खालामदों। बिथाङा एकर्ड लिरनाय सिमा बारायनायनि सोमोन्दै थाबैनो सिगां बारायनाय खामानिखौ आवगायनांगौ होननानै फोरमायदों आरो एकर्डआव होनाय 6.1 नि बायदि बिटिसिनि साखाथियाव थानाय ट्राइबेल गामिफोरखौ थाबैनो सोसननो खावलायदों। 6.3 दफायाव थानाय बायदिब्ला फरायसालिखौ सरकारि खालामनायनि बाथ्रा आरो बिटिसिनि फोरोंगिरिखौ रेगुलार क्लास खालामनो थाखाय उत्थाफान खालामदों। बारग' एनडिएफबिफोरनि मावनांगौ फिथाइ आरो जेलाव थानाय एनडिएफबिफोरखौ उदां खालामनांगौनि थाखाय दाबि खालामदों। आसामाव 24 घन्टानि गेजेराव गासै 3563 जन सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों आरो बेनिनो 72 जन सुबुङा कर'नाजों साग्लोबजानानै जिउ गोमाबाय। सोरबाफोर आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ सिगांग्रो नटिफिकेसन सौहैनाय बायदि। आंनि चेनेलखौ 2K साबस्क्राइब खालायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो बिदिनो अनसायलांबाय थागोन होननानै आसा खालामनाय थाबाय। सासे हौवासाया गावसोरनि हाबानि सना 1 केजि नखलि सनानि माला होदों। मैया सेथि 2021 आरो 2022 बिटिसिनि गिबि बाजेट जथुम्मा सोलिगासिनो दं एबा बाजेट जथुम्माया जागायजेनबाय। कभिड-19 नि हेंथायै खौरां मेलाव बुंनाय फ्लायार होजादों। सासे बारग' एमपि सेम कमलनाथ बिथाङा सिबिएसइ 12 थाखो आनजाद एबा हाइ सेकेन्डारि जोबथा आनजाद खुंनाय जागोन। इउनियन सोलोंथाइ मन्थ्रि रमेश प'खिरियाल निशंकआ फोरमायदों। 30 मेआव सावरायना थिरांथा लाबावगोन।